बाथौ बिबुंसारनि जानानै दिनै जोंनि दुलाराय बाथौ गौतमनि गाहाय नेथारि बिथांसिम जानो गोनां दुलाराय बाथौ गौतमनि खुंगा 27थि सावराय जथुमनि बागै एसे मिथिनो लुगैदों। खुलुमबाय, आं बाथौ बिबुंसारनि निउस पर्टेलनिसिम दुलाराय बाथौ गौतमनि जानानै जा गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नामबर बियाब बाथौ थानसालि मध्यपर गामि ओनसोलाव खुंनाय जागोन। फैगौ 2020नि जानुवारि दाननि 11 आरो 12 जानुवारियाव साननैनि हाबाफारिजों जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनो लादों आरो बेवहाय बे गलाघाट जिल्लायाव थानाय बर' माहारि बाथौआरिसाफोरा मोनसे गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों आरो बेनि खामानिफोरा दासिमाव जोबोरै जौगादों आरो बिनि खामानिखौ जा जोंनि रायदाव आफाद दाना होजानाय जाखिनि खामानि मावनांगौ बिथांमोना बे खामानिखौ मावगासिनो दङ आरो जोङो बेखौ जिल्लाफोरनिफ्राय जोङो हाजासे बाहागो लाहैनो थाखाय जोङो दुलाराय बाथौ गौतुमनि जानानै जोङो खावलाय हरदों आरो बे खावलायनाय लेखायै बेवहाय मोनसे धोरोमारि सावरायनाय मोनसे हाबाफारि लादों 11 तारिखआव। बे 11 तारिखआव जा गलाघाटआव बाथौआरिनि धोरोम गोसारनायनि सोमोन्दै सावरायनो थाखाय मोनसे मोजां हाबाफारि लाफादेरदों। बेवहाय गासै जोंनि जिल्ला आसामनि बाहेरायाव थानाय बाहेरनिफ्राय जों वेस्ट बेंगल, नेपाल आरो अरुणाचल आरो बांलादेश हादराव थानाय जाखिनि बाथौआरि बिथांमोनाबो फैनो थाखाय साखाफारा जाखाबाय आरो जों बे खामानिखौ दुलाराय बाथौ गौतुमा जोङो खामानिफोरखौ जों मावगासिनो दङ। जानो गोनां बे दुलाराय बाथौ गौतमनि 27थि सावराय जथुमाव खमै बेसेसो मानसि जागोन बेखौ मिथिनो लुगैदों आरो। बेखौ जोङो रिसेपसन कमिटिनिफ्राय जों मोनथिदों जे गलाघाटआव जाखिनि बर' फिसाफोर दङ बिथांमोना न'खरफ्रोमबो हाबनानै बे मेसेजखौ होदों जे बिथांमोना जोंखौ बुंदों जे जोङो जेसेबां गलाघाट जिल्लायाव बाथौआरि आरो बर' फिसाफोर दङ धोरोमजों बाथ्रा गैया, जायखिजाया जों बर' फिसा हिसाबै बे हाबाफारियाव बाहागो लाहोगोन आरो फैगोन होननानै जोंनिसिम खौरां मोनदों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि जिल्लाफोरनिफ्रायबो जोंनिसिम दा खौरां मोननाय बायदिब्ला जोङो लैहोर लैहोर बाहागो लाहैगोन होननाय खौरांफोरा जोंनिसिम फैदों आरो बेवहाय गोबां थुबुर जागोन। जों बेनिखायनो आसा खालामो बे हाबाफारिया मोजाङै जागोन आरो जोंनि गेजेराव लाइमोन आरो माइनाव दौरि हान्जाफोर दंखायो, बिथांमोनाबो मैया जोङो जा मावफुं मेल जिरायनायाव जों बे बाथ्राखौ सावरायनायाव बिथांमोनाबो बे मोनसे खौरांखौ होदों जोंनिफ्रायबो हाजासे बाहागो लाहैगोन होननानै आरो बै गलाघाट जिल्लायाव जानो गोनां प्रग्रामखौ जोङो मोनसे मेहेरगोनां खालामगोन होननानै जों दुलाराय बाथौ गौतुमखौ बुंहरनाय जादों आरो। बेजों लोगोसे आं मिथिबावनो लुगैदों फैबाय थानाय गोदान बोसोर 2020 मायथाइनि नैथि मंगलबार बे सानखौ बहा लानाय जादों आरो बोरै खुंफुंनो सानदों बेनि थाखाय एसे मिथिजागोन नामा? जोङो गोथार बाथौ सानखौ जोङो जोंनि गाहाय थानसालि बेवहाय जोङो गाजा गोमजायै खुंफुंगोन आरो बेजोंनो लोगोसे जोंनि जा सेथि थानसालि हिसाबै हिरिम्बा बाथौपुरि सिनाखना बेयावबो जोङो गोथार बाथौ सानखौ जों गाजा गोमजायै फालिगोन आरो जोंनि क'क्राझार हालामाव थानाय जा बाथौ कमप्लेक्स मोनसे दङ बेवहायबो जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थामथिं जादों आरो बेजोंनो लोगोसे गोजोनथाव रादाब दिल्लीयाव थानाय जा बर' फिसाफोर बाथौआरि दङ बिथांमोनाबो बे बाथौ सानखौ खुंफुंनो थाखाय बिथांमोना सावरायगासिनो दङ आरो मैयासिम जोंनि सिगाङाव बुंहरदों जोङो मोनसे रायदाव आफाद दानानै जों बाथौ सानखौ फालिनो थाखाय जोङो दिल्लीनि बर' फिसाफोरा जों रेडि जानानै दङ होननानै जोंनिसिम खौरां हरदों आरो। जा रुंसारि गाहाय नेहाथारि बुदला दैमारि बिथांनि जोंनि बानरा आसारखौ खुंफुंनो थाखाय जोङो दुलाराय बाथौ गौतुमानो बेखौ खुंफुंनो थाखाय
आखायाव लादों आरो बेखौ खुंफुंनायनि जों गासै जिल्लाफ्रा हाजासे जोङो अनसुंथाइ हरदों आरो बे अनसुंथाइफोरजों जोङो खुंफुंनो हागोन आरो जोङो बेवहाय गासै रायजो राजा बाथौआरि आरो धोरोम बासियालासेनो जोंनि बर' फिसाफोरा बेवहाय बाहागो लागोनखौ जों खौरां मोनदों आरो जोङो गासै जोंनि दल संगठनफोरखौबो जोङो खबर होदों आरो जोङो लाइजामफोरखौ होदों बिथांमोनाबो फैगोन आरो बेवहायनो जोङो रुंसारि बुदावला दैमारिनि दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव जोङो मोनसे मुसुखा खाम्फा जों गायसनदों आरो बिनि मुङाव जों बिसिम्बि मोनसे जोङो खालामदों जोङो फैगोन 27 थारिखआव गासैखौबो जोङो फैनो थाखाय आरो आं फिन दिनैनि बाथौ बिबुंसारनि गेजेरजों आं खावलायफिनबावनाय थाबाय जों गासै रायजो राजा नोंथांमोनखौबो दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे समनि लेङाइ आफादगिरि नारचन्द्र मोसाहारि बिथाङा डिसेम्बरनि 1 खालार खालि बिथाङा रुंसारि जालाङो आरो बे रुंसारि जालांनायाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो हाजासे दुखु फोरमायदों आरो बिथाङा मेघालय टिक्रिकिला रायजोनिमोन आरो बे ओनसोलावबो बिथाङा साहित्यजोंबो गोबां लोब्बा दंमोन आरो बिथाङा बर' समाजनि खामानि मावदोंमोन देहा हानायाव लागि आरो बेजोंनो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिबो सुखुगोहायै बिथांनि खामानि मावनायाव जोङो खहा जाबाय आरो बिथांखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो दुखु फोरमायदों आरो बिथांनि बान्द्रा आसार खुंनाया फैगौ डिसेम्बर दाननि 16 खालाराव जागोन आरो बेखायनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जोंनि आसामाव थानाय गासै जिल्लाफोरखौ जोङो बेवहाय बान्द्रा आसाराव बाहागो लाहैनो थाखाय आं मिरुनि जानानै आं खावलायबाय जोङो बिथांनि न'खरखौ जोङो दुखुनि समाव एसे जोङो नुजाथिनानै जोङो बाहागो लाफाहैनो थाखाय आं गासै जिल्ला आफादफोरखौनो आं खावलायबाय गोजोन्थों।